खालामना साक्सेस जाख्लायनाय वानसाति प्रामिलु द्राग्स मुक्त खालामनो बागै जतन आगुखै फैबाय आरो बाङालिनि सब द्राग्स मुक्त त्रिपुराके आखाइते होबे रामा खायनाय द्राग्स मुक्त त्रिपुरा खायनाय द्राग्स मुक्त त्रिपुरा खायदेरो जत बालबासाका खरांनि Peraturan milik tentang Tripura Selatan, traktor kebang dari Petabe, traktor salah jadi nama orang mahal baksa kayak korang tisade, mahal baksa kayak korang tisade, mau turun, kalau dapat truk kalau temannya bono marah, kalau truk Tripura masalah, ini kode. Karena korban mana tondo maklane ayah coba coba Saimani pore side Mohanpurni pulis rok Sagar Debnano Romoi Phunuka কিন্তু जों साइमानका हरनि 9टा সময়काने सागर देबनानो फियोगरिखा थानानि थेके आं नायमानि खेमसे सागर देबनानो रमै 9टा फियोगरिखा आसबो शेष कगिया आमा हाय सागर देबनानो 9टा नि फियोगरि होय तुमनो सागर देबना ड्राग्स फाललि हांका जों यस जों मानिना खामो किन्तु जे दिनो बन फियोगरिखा बा आदिनि थेके ब ड्राग्स फालि तंगो बाहाके जों ड्राग्स फालमा साइमानकाय सिनि नग गाना गिनिनि चेराय सिक्ला रक ड्राग्स साइ तंगमानि आनि जाति मासा आं बनो ड्राग्स बर पाइहिनि संगाकाय बरक सरासरिनो सावो जे मोहनपुर हुन्दा शोरूम गारानि सागर देबनानि यागो पायो हंका आं बेलायनो वाना मासिसा सिनि जे ओ दल सिनि पारा प्रतिबासि जों वानो सागर देबनानो सालसा सकांसे रमानि रमि फियोगमानि ताइसा हायना हाय फालि तंगो हंकाय ओ जे बनो पुलिस प्रशासन रमानि तामो माने लाखा आबोनि बागैनो सानानि नायो तिनिनि ओ रुज ब्लगबो मियाबो बो अम हाकेनो आ सागर देबना ताइसा फालका आनि नक गानानि आनि आत्मीय सजन चेरे खरकसा ड्राग्स पाइ मानजाका बनो बर पाइहिनि संमानि ब सागर देबना दियागो पाइहुन साका आ कगनो जों तिनि वानामै जों तिनि रुट ब्लक खाया ताइ बाध्यता रुट ब्लक मा खासिनाय तेबो कदर जों थानायावबो कग्रजाक दङ जदि अमनि लिगेल एक्शन नावै जदि अबनो कासुइ सुगिया प्रशासन हाकाय जों नांखाय जों नीतिगत भाबे आइनि लरायनि भाबे जों जा खायनो दङ जों खायनाय हिनि जों तिनि रुट ब्लक लाखा जों साना नायमाखाय प्रशासननि उपर जों बेर्थता नुगै दङ अ ड्राग्स कासु तानायव आसले जों तिनि अ जागाव एनजिओ एन्टी ड्राग्स टीम हनै तो सानाक गया जों जत अ हेजामारां थुं अबिचरन आयंग वाहे बरकाटा लंथुं yang simnang थुं आयंग जत आमचाइनि न अ जे ड्राग्स न जों जालङै ड्राग्स जों जालङै तंगानो नुगै तंगमालालिया जों एलाकार बासि आबोनि बागै जों अ एलाकार बासिरावनो जों खानांलायै फायदि मुतिखाय जों खरांथि से तंगमालालिया ड्राग्स नि बिरुदे जों जत बालबासाखा खरांमाति सासिदाय हाया कायसिनि जेनारेशन पाइ थांसेनाय अबनो हारिनो जों तिनि पालबासाखा खरांथि सेनानै जिनि आमचाइरावगा जों सालाय आखलाय जत पालबासाखा खरांथि सेनामै फाकिया जों बोसोंसिम बोसोक जरा बद्द तंनाय अब खाय जों टाइम रिया जेसक जरा अ ड्राग्स नि सलुशन फाया अ सागर देबनाथ एबं ताइ कयेकजन कतिपय आरोनो दङ हुन्डा शोरूम हिरो शोरूम गानाव जों से पाब्लिक से ड्राग्स फालनायनि बुमुं साइमानो ब फालै दंमानि न साइमान हंकाय आनि वाना माखाय मसे नायदि पुलिस प्रशासन साइमानया आनिले अब आं बिसास खाइमानया कारण जों पुलिस न भरोसा खायो पुलिस आनासे कोनासे जत ताम अंगि तंग ताम सगि तंग जत साइमानो जों पाब्लिक रक तुमुं आसक साइमानखौ पुलिस टेप साइमानो काजे अब कासे प्रश्न बुदक चिनबो तिनि पुलिस तांगि साइमान ममा एखाय तंना नांखाबा अब कि कुना एकता आलादा वानसुक जानाय तंगा जागावो अब प्रश्न बुदक तरक थाङो आबन बागै थाना बे बसक सालबा सागर देबनाथ जे जागा ड्राग्स फालमे हुन्डा शोरूम जे अब तो एक दुई कदम से साना थाङाखाय किन्तु तिनि ब प्रशासनगत भाबे अबनि लराय खाया अबनो जे खायना नामा खाया जों पाब्लिक रक तिनि बाद दंखा प्रशासननि नजराव अबनो क्राक बार्तार नानि बागै नायदि प्रशासन पलिटिकली भाबे जदि तालिबालि तंबो जों साधारण पाब्लिक जों पलिटिकल बो साइमिया जोंले कुनु दिन जों तालिबालि खा तंमाया जों सिनि जेनारेशन जों पाइरिमिया सिनि मकल बसकाङो कि बाङालि कि पाहाड़ी कि तिप्रासा कि देबबर्मा अबनो जों एमने आवाज ति सायाव जों केबो तंमाया सब एक